paja जानोसैलाय नै लोगोफोरजोंहा एम्फौ पाजा नैबेयो मैथाजों नाजों बाथोन होगासिनो नै न'आ आब'मोनना ओइ जों ओंखाम संग्रा मर्निं लोगोफोर नै जोंहा एसे लामायाव थाबायदों आरोना मामिजों आंजों जोंनि लामायाव ओंखारदों दसे दुनाबारि लामा बेयो लोगोफोर दुनाबारि ये दुनाबारि लामा ओमफ्राय जोंनिया रानिपुर आरोना जोंनियानो लास्ट आरोना रानिपुरा लोगोफोर हो जोंनियानो लास्ट जायो आरोना नैबेनो बेनो रानिपुर लास्ट ओमफ्राय बे लामाया दुनाबारि आरोना ओमफ्राय जोंनिखौबो नैबेनो नालाय जोंनि न'आ दुनाबारि होनफायो आरोना ओमफ्राय जोंनिया रानिपुर आरोना जायगाया ओमफ्राय जोंनियानो लास्ट जायो आरोना जोबथानाय रानिपुर न'नि रानिपुर गामिनि जोबथारनाय न'आ जाहैबाय जोंनियानो आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबे जाहैबाय दुनाबारिसो दुनाबारि जाजोब्बाय लामाया फाय थांसै मा फैदो थ' थांसै मा फै मामि थ' थांसै थ' थाबायनो रोङा बेहा माबायाव इदि बालाया अन्थाइ बालायाव थाबायनो रोङा थ' थाबायसै थ' फैदो थांसै फै इथिं थाङा थ' आबैया सिला सिबदों ज्राव दाखोर गारदों आबैया आबै मा खालामदों होन दाउखि हरदों दाउखि आबैया फैदो थांसै फै गावनि लाफा बारिखौनो लानो थिनलायबावो आइया ओमफ्राय नै बैयावथ' नैबेथ' दुन्दिया ओमफ्राय नैबे लाफा ओमफ्राय नैबे गोदान जावनाय दंना इयाव लाइया लायफैबावदों आरोना मैया सानसेबावनो खामानि मावगासिनो बियो हाग्रा सननाय जावग्लिनाय मैगं फोनाय नैबावबो मायबा नैबे गुफुर गोसोम नुनाया बेबो मायबा गायदों जाहैदों मा गायलाबाय थायो माबा बारियावनो सानसे थाबाय थाखायो आइया ओइथ' दुन्दिया मामि थ' थांसै थ' साहा लोंहैसै साहा मा हो थ' मा थ' अर सायदों आबौआ थ' दे अर सायदो बा इदिसो अर सायनाया दे आबैजों बाजादो मामिया बेदर संनो नागिरदों ओंखाम मामिया बेदर दाउ सिथार नागिरदों मा सिजां जाखो सारिया खुसिया बेदरजों आलु बाथोनजों ओंखाम जानोसै आंहा सबायसो फुख्रेमबावदों ओमफ्राय नै फुख्रेमगासिनो ओंखाम जाग्रोनोसै ओंखाम जानानै लाग्रोनि र' मैयानि खुसिया बेदर आं दोनदों आरोना मैया मोनजायामोन नालाय ओमफ्राय आलु बाथोन बानायदों ओंखाम गुदुं जाग्रोसै फिसौजोखौ बानानै लांदोंसो आइया बानानै बेरायदों मालाय सबाया दाख्लै एवखानायमोन आरोना ओमफ्राय बाबानोल' दाख्लै जागासेल' फुख्रेमबाय ओमफ्राय दिनै फुख्रेमनानै दोनजोबसै नै बाबाया जोंहा सबाइ ओंख्रि गोथाव मोनथारो लोगोफोर फुख्रेमनानै गालांखानोसै ओंखायनो एसे बुरजानो फुख्रेमगासिनो दायो र' फुख्रेमबावनोसै जाखांबा बेरायनाया फैबाय जोंहा बिबायजों बेरायनाया बहा बेरायनो मोनबा सबाइ नै गोथाव मोजां जाबाय आंना गुग्लायाबो नै गारजोबखाबाय आरामनो सबाइनि बिगुरा स्र' जाबाय दा बोथिसे जानोसै बाखिखौ दोनथोंसै मालाबा जानोबो आरामसे जाबाय थादो बोरमा ओइ हामा थु ओंखाम जानोसै नों ओंखाम जायाखैना हो नोंबो जानो ए भगबान र' जाबाय दे जागासिनो नै लाफा मैद्रु मैया नालाय गोथाव जाखादों लायहोना होआखै दिनै नालाय सुनु दाख्लैनिनोमोन मैया आं जाया नालाय दोन्दोंमोन लाथा खाजोबलायबाय दा जादों एवगासिनो बेखौनो
बारा जानाङा मेथाइ फाजा जानोसैलाय नै लोगोफोर जोंहा एम्फौ फाजा नैबेयो मैथाजों नाजों बाथोन एरग्लिनाय नै मैथाजों ना बाथोन नैबेयो एम्फौ ओमफ्राय मैद्रु लाफा मैद्रु ओमफ्राय सबाय जहल दे जिरायदो ओंखाम जानोसै इबु दा बबेया आं ओंखाम जानोसै होन आं ओंखाम जानोसै होन देलाय आं ओंखाम जानोसै होन दे एम्फौ जानोसैनो ना जानोसै एम्फौ जानोसैनो नै मैद्रुआ जोंहा आब'मोननाव थांनो नागिरदों आरोना बेलासिनि दहाय फुङावनो बेरायनो लेंलांदों आरोना आब'आ जोंहा गामिनि आब' आरोना ओमफ्राय जों दा बिसोर थांनो नागिरदों बिदिलायबाय नै आंहा ब्लाउस गोदानखौ गानबाय ओमफ्राय बिदा सुनु नानिबो थांगोन आइबो थांगोन सुनुबो थांगोन थांसै सान्दुं गोसायावनो गय बागाना गोजौ जाथारबाय नै ओरैनो बिथिं नुहुरा आङो बैथिं बिजौ लाबा बारिथिं बिथिं नुहुरा आरो जोंना बारिया बेनो लास बिदुना बारि लामा सिगाङाव गयानो हायथासोमोन जा गोजौ जाबाय मालाबानो ओइ नै बिबै फिसौ बिरलायथारदों दुनाबारि गामि नैबे एलपि स्कुल दुनाबारि एलपि स्कुल औहाय दलङाव सान्दुं मोजां नङा न'बोसो मोजां जागौमोन लामाया गेजेराव दायो फैबा लागोन र' आब' सुमिलामोना बिथिं थाङो ओमफ्राय जों दा आब' सुमिलामोननि खाथियाव थांगोन आरो नै दुनाबारि लामाया बेयाव बैसागु फांसन जायो नैबे फोथाराव ओमफ्राय आब' सुमिलामोननि थांग्राया बिथिंनो दलां जाबावबाय नै बियो सिगाङाव दलां गैयामोन दलां जाजोब्बाय नै लामाफोरा जानो आइदै मोनफैबाय नै ओइ सिनायसै आब'मोन नङा आब' सुमिलामोना नै बिदिनो थाङो लामाया नै बिदिनो थाङो आब' सुमिलामोना नङा बैयावसो आब' सुमिलामोन नङा ओमफ्राय जों दा नैबाव थांगोन आरो नैबाव आरो बिथिंबो दलां जाबाय ओरै थिलाबिलि ना माबा थाङो खोमालै मिथिलां आयौ हाग्रा बारिथार नै आयौ माबाथिं फैदों नोङो आब' सुमिलामोना नैबे लामाजों थाङो नै ओमफ्राय जों बेयाव फैदों ओइ सोरनाव फैदों आयंनाव मा आयंनि न' ना नै न'आ आब'मोनना ओइ जों ओंखाम संग्रा मेवनोहाय हनै नै आब'आ अमा बेदर फाजा खालामलायबाय ओमफ्राय अमा बेदर गाइखेर मा संखो खुलुम दे खुलुमलायो मालाय इस' लाजिथाराबो माबाखौबा जि ओमफ्राय जों आब'मोननिफ्राय फैबाय माबाय आं भिडिअ लानाय जायासै आरोना ओमफ्राय मोनानि थाखाय नै जा अमाखौनो सावनानै जानोसै आरोना अमा गोरान फोराननाय दंमोन दायो बेखौनो संसै ओमफ्राय ओंख्रिया दहाय साननि सबाय दंखायोमोन नालाय दायो बेखौ सावबायखौ जानोसै आरोना अमा बेदर सावनाया खामख'जोब्बायहाय गैलाहाय जायोलै बानलु खबसा होबाय हो थैखागोन निज्ला बोरैबा जानो सबायबायहाय गोरान सावनाया नै खामजोब्बायहाय अमा बेदर सावनाया नोगोर फाग्लिलै मालायबा मानो नांलाय